माने बेयाव थुनांगौ आरो डाबल पांचिं माने डिउटिया डाबल नालाय खननै पांचिं थुनांगौ आरो पाप्पिद' मा नांगौ ओमफ्राय बेयावहाय जोंजों जयनिं जाफैनाया बावाखै आरो ना माला जयनिं जाफैनाय नोङो माला जयनिं जाफैनाय लोगोफोर दिनैनि गोदान ब्लगावहाय फिन खनसे बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर दायो 36 घन्टा डिउटि मावनानै जों आरो डिउटि थांबाय दङ जोंहा लोगोआव दङ सानै टिम दङ आरो बेगावहाय फैबाय दङ माखासे लोगोफोर ओमफ्राय दिनैनि डिउटिया अबाव जागोनथाय लोगोफोर दा बुंनो हाथ'आ आं दा माने डिउटि सहैबाथाय नोंसिनो माने आङो शेयार खालामगोन आरोना दिनैनि डिउटिया आंना अबाव नाङो जोंनि टिमहा लोगोफोर जोंनि लोगो मानि होनदोंमोनलाय इउपिनि लोगोफोर आरोना नै लोगोफोर मोनाबिलिनि सम नै ओरैनो नुहुरनाया जोंनि मेडिकेल आरोना जोङो दा माने डिउटि थांबाय दं आरो ओमफ्राय डिउटिया बबाव जायोथाय मिन्थिया लोगोफोर थेंक इउ लोगोफोर माने लोगोफोर डिउटि जयनिं जायैनि सिगां बेयावहाय माने डिउटि जयनिं माने थुनांगौ आरोना बेयावहाय जोंनि पान्चिं माबा दङ माने इयाव मोनथियो आरो डिउटिखौ खैथायाव जयनिं जादों जोंनि मेडिकेला बिराद गोलावहा लोगोफोर ओमफ्राय बियो बिल्डिं आरोना 5 थाला बिल्डिं ओमफ्राय जोङो सबसे फार्स्ट फ्ल'रावहाय थाबायबाय दङ आरो सिगाङाव मोनसे पान्चिं दंबावो डाबल डिउटियावहाय मोननै पान्चिं होनांगौ आरोना लोगोफोर आजाबाय जल्दि आजा डिउटियाव माने बेबायदि जिरायना थानांगौ आरो लोगोफोर जोंना नायनांगौ क्या बोलना चाहते हैं पब्लिक को क्या बोलना चाहते हैं पब्लिक आपको आसाम से पब्लिक लोग देख रहा है लोगोफोर बियो इउपिनि ओमफ्राय बियो बेयावहाय जोंजों जयनिं जाफैनाया बावाखै आरोना माला जयनिं जाफैनाय नोङो माला जयनिं जाफैनाय माने बावाखै आरोना बियो बेयावहाय डिउटि जयनिं जाफैनाया मास मोनथाम जाबाय ओमफ्राय दा जोङो थांबाय दङ साथामजोंनो बोथोराबो ओरैबायदि गरम थाबायना गोलोमजोबबाय क्या बोल रहे क्या बोल रहे पप्पिद' मा नांगौ ओमफ्राय जे दहाय ओइहे पान्चिं मारिदोंमोन दा ओमफ्राय लास्ट पान्चिं दंबावो जोङो दा माने मेन सिं काउन्टाराव सफैबाय नैयाव पान्चिं मोनसे दंबावो माने बेयाव थुनांगौ आरो डाबल पान्चिं माने डिउटिया डाबल नालाय खननै पान्चिं थुनांगौ आरो नैबेनि नामा सानि ओमफ्राय नैबेनि नामा मिस्रा बेनिफ्राय ओरैजा जोंहा एनरजित दङ बेबो माने इउपि साइडनिनो बुंजायो आरो ओमफ्राय दा बेयावहाय पान्चिं होनोसै लोगोफोर जाबाय दायो गेटआवहाय आरो साइन हैबावनांगौ चलो आजा नै काउन्टारफ्रा बेनो आरो जेनेबा मेडिकेलावहाय जुदि पेसेन्ट लाना फैयोबा बेयावनो रिसेपसन केस काउन्टार फाइल वगैरह माने सेस एगजेस्ट माने एफ्रावनो आरो लोगोफोर नै दायो जोङो मेडिकेल सिंनिफ्राय ओंखारबोबाय दायो गेटआव थांबाय दं गेटआव माने साइन हैबावनांगौ आरो लोगोफोर ओरैजा नुहुरनाया गणपति मन्दिर आरो गणपति मन्दिर थाबाय जोंनि मेडिकेलनि एम्बुलेन्सआ बेनो सोरबा जुदि पेसेन्ट सिरियास जेनेबा डेड बडिफोर दोनहैयोबा नैबेजों लांलाय लाबोलाय जायो आरोना लोगोफोर नैबे एम्बुलेन्सजोंनो डिउटिखौ फैनानै बेयावसो मोनथियो आरोना डिउटिया अबाव दं अबाव गैया माने नैबेयावहाय जोंनि रेजिस्टार डिउटिया अबाव दं अबाव गैया माने बेयावहाय साइन खालामनानै डिउटि थांनांगौ आरो माने पइन्टआव लोगोफोर जोंना मेन गेटआ बेनो ओमफ्राय आंबो साइन खालामखांबाय आंना डिउटिया एकदम बाक्सिपान होननाय जायगायावहाय बिराद गिदिर स्कुल बिल्डिं दं दिनै माने नाइट डिउटि बेयाव नेहैनांगौ आरो लोगोफोर नै ओमफ्राय जोंना मेन गेटनि जेनेबा पइन्टआ ओमफ्राय लोगोफोर नोंसोरो सानबाय थादोंमोन ना जे आं मा जब मावो मेडिकेलनि सिकिउरिटि गार्डसो लोगोफोर आं डिउटिया माने आंनिसो नांबाय थायोमोन आरोना ओमफ्राय दिनै बेनि नांबाय चेन्ज जाबाय आंना लोगोफोर बिराद मोजां आं माने बिराद खुसि मोनदों मानो होनबा मास मोनथाम जाबायमोन आं बेयावनो जिरायनाया नाइटआवहाय ओमफ्राय दिनै साइड आंना डिउटिया सोलायबाय आरोना बिराद मोजां मोनदों माने दिनैनि आरो माने दिनैनि बस मेन गेटआव बियो नामा राजा बेबो इउपिनि ओमफ्राय लोगोफोर आं जि जायगायाव डिउटि नेनो फैदोंमोन बाक्सिपान होननाय जायगायावहाय बेयावहाय आङो सफैबाय ओमफ्राय आं जे होन्दोंमोन नोंसोरनो देखायगोन होननानै सरि लोगोफोर देखायनो हानाय नंला आङो लाइटआनो गैया सेस माने खोमसि गोजा आरो लोगोफोर ओमफ्राय आङो दा आंनि मबाइल मोनसेजों लाइट थुनासो भिडिअ बानायदों हा लोगोफोर गाज्रि दामोन लोगोफोर आं मालाबा सानफ्राव फैयोबा देखायफिनगोन बे जायगाखौहाय बेसेबां गिदिर बिल्डिं बानायदों बेयावहाय माने बेयावबो गथ'फोरनि स्कुल आरोना आश्रम स्कुल बानायदों बेनिफ्राय बिराद गिदिर हा ओमफ्राय दाथ' मा खालामनो आरोना लाइटबो गैया देखायनो हानाय नंला ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो माने दोनथ'नोसै आरोना लोगोफोर गाज्रि मोननांला आङो देखायनो हायासै माने लाइटआनो गैया लाइट थाबा आं माने फुरा देखायगौमोन लोगोफोर ओमफ्राय दा लाइट गैया आं मबाइल लाइटजोंसो भिडिअ बानायदों लोगोफोर स' दिनैनि भिडिअखौ सोर नायदों लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो चेनेलाव जायफ्रा गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय।